बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव वार आपडेट दावहानि आयेनखौ सिफायदों फिन आरो हामास उदखारिफोरा दावहानि नेमखान्थिखौ मानियालासिनो हामासआ इजराइलाव गाग्लोबहरदों जेराव इजराइलनि गाग्लोबनायाव गाजा स्ट्रिपआव हामासजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरा रोजा रोजा जिउ जोबनांदों गाजायाव दायो सुबुंनि गोथै आरो गेसाव मोनामफुनाय जागासिनो दं होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो दावहाखौ दोनथ'नानै सिजफायाराव दोनथ'नाय जादोंमोन नाथाय बेखौ मानिनानै सोलियाखै हामास उदखारिफोरा बे समाव फिन आरोबाव इजराइलाव रकेटनि एलार्म गाबनो हमदों हामासआ गाग्लोबहरदों इजराइलनि माखासे मानि ओनसोलाव आरो हामासनि बे फिन गाग्लोबहरनायाव इजराइलाबो फिन आरोबाव हामासखौ गोख्रों फिननाय होनो थांखि लाबाय बे समाव फिन फोरमायबावोदि हामास आरो इजराइलनि गेजेराव जाफिनबावबाय गिलुबालु दावहा हामास उदखारिया इजराइलनि गाग्लोबनायाव रोजा रोजा जिउ जोबनांदों थेवब्लाबो हामासआ इजराइलखौ गाग्लोबनायखौ नागाराखै बे समाव हामासआ हरखाबै इजराइलनि रौनिया हानजानि सायाव रकेटजों गाग्लोबहरदों दावहा दोनथ'नायनि नेमखान्थिखौ मानियाखै हामास उदखारिया आरो इजराइलनि रौनिया हानजायाबो फिन गाग्लोबहरफिनदों उदखारि हामासनि सायाव बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों फिन आरोबाव वार आपडेट दावहानि आयेनखौ सिफायदों फिन आरो हामास उदखारिफोरा दावहानि नेमखान्थिखौ मानियालासिनो हामासआ इजराइलाव गाग्लोबहरदों जेराव इजराइलनि गाग्लोबनायाव गाजा स्ट्रिपआव हामासजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरा रोजा रोजा जिउ जोबनांदों गाजायाव दायो सुबुंनि गोथै आरो गेसाव मोनामफुनाय जागासिनो दं होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो दावहाखौ दोनथ'नानै सिजफायाराव दोनथ'नाय जादोंमोन नाथाय बेखौ मानिनानै सोलियाखै हामास उदखारिफोरा बे समाव फिन आरोबाव इजराइलाव रकेटनि एलार्म गाबनो हमदों हामासआ गाग्लोबहरदों इजराइलनि माखासे मानि ओनसोलाव आरो हामासनि बे फिन गाग्लोबहरनायाव इजराइलाबो फिन आरोबाव हामासखौ गोख्रों फिननाय होनो थांखि लाबाय बे समाव फिन फोरमायबावोदि हामास आरो इजराइलनि गेजेराव जाफिनबावबाय गिलुबालु दावहा हामास उदखारिया इजराइलनि गाग्लोबनायाव रोजा रोजा जिउ जोबनांदों थेवब्लाबो हामासआ इजराइलखौ गाग्लोबनायखौ नागाराखै बे समाव हामासआ हरखाबै इजराइलनि रौनिया हानजानि सायाव रकेटजों गाग्लोबहरदों दावहा दोनथ'नायनि नेमखान्थिखौ मानियाखै हामास उदखारिया आरो इजराइलनि रौनिया हानजायाबो फिन गाग्लोबहरफिनदों उदखारि हामासनि सायाव